बाबा होननानै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। दा गरमनि थाखायनो आङो नै फेन सिंनिफ्रायनो खारनो बादों, बेखायनो आं बेनिफ्रायनो नोंथांमोनजों जागायजेननोसै होननानै आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जाबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोनजों आङो माखासे खोथा शेयार खालामलांनायजों लोगोसे माने सोंनांगौ खोथाबो दङ, बेखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो, बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम मोननानै। आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयारबो खालामबानो जाबाय, कमेन्टबो होलांबानो जाबाय। लोगोफोर आंनि हेयार स्टाइलखौबो सोंबाय थायोमोन ना, जे आङो मानो बिदिल' हेयार स्टाइल खालामो होननानैहाय। आङो सिगाङाव खालामनाया आङो खाथबनाया बांसिन खाथबखायोमोन सिगांनिफ्रायनो, माने खानाया बहुत कारलि ना। आङो सिगां बहुत सिगांनो माने स्ट्रेट खालामबाय, ओमफ्राय खालामै आङो 2000 माबानिफ्रायनो खालामदोंमोन दां, 2009निफ्राय खालामै 2000 माबासिम 17सिम ना 17-18 बिदिसिम खालामदों। 17 ना 17-18सिम बिदि खालामदों। 2009निफ्राय लानानै स्ट्रेट खालामबाय थादों। ओमफ्राय बेनिफ्राय आङो बानाय मोनबाय बेसेबां खालामबाय थाबावनो, आंनाथ' दसेनो माने लावबाय थायो। ओमफ्राय बेखायनो आङो स्ट्रेट खालामासै, बे कारलि हेयारखौनो आङो मेनटेन खालामदोंमोन। माने बेजोंनो आङो स्टाइल खालामोमोन। मालाबा बे कारलि नालाय, आंना बहुत कारलि नालाय, बेखौ ओरै सिगांजों आङो बाब्रि बायदि कार्ल्स लायोमोन। आरो दाथ' बिमा जाखांनायनि उनावहाय माने बासिंग्रा जालांबाय बेफोरखौहाय। नायनोसै उनाव मा जायो, दा देरग'नानैसो माने दाथ' जेबो खालामनो हाथ'वा, आङो स्ट्रेटबो खालामनो हाथ'वा। ओंखायनो दा जेने थेने बिदिनो लालाबायो, जेरै मोजां मोनो बेबायदिनो, जेरै कमफर्टेबल जायो बेजोंनो लालाबायो। ओमफ्राय मा होनो, दाथ' नै गरमावहाय आङो न'आव थाबाय थायोब्ला खानायखौनो ओरै माबाजोंसो सिजोंसो खाथबनानै लायो। मानो होनबा एसे एनै ओरै नांफैलाबायबानो बेखौ आङो मोजां मोना, माने जोहाव मोनलाबायो। दा दसे थानानै आङो नै खाथबनानैसो लानोसैलाय खानायखौहाय सिजोंहाय। ओमफ्राय होनबा खानायथ' नांलाबायला नालाय, बेखायनो नै फैलायबाय सासे बेरायहैदोंसोमोन, दा डिस्टार्ब खालामफैसिगोनलाय बियो। मालाबा बे कार्ल्सनिनो माबा मोनो नालाय, जेल मोनो, क्रिम मोनो, दा बेफोरखौ फुननानै आं खालामो। खिन्थु दा गरम बोथोराव बेफोरखौ बायो। गोजां बोथोरबा खालामो, बे सिगांनिखौल' खालामो आङो, खिन्थु उननिखौ आं बांसिनानो खाथबबाय थाखायो। हगारनो बायो आं कार्ल्सआवहाय। ओमफ्राय माबा मा होनो, स्ट्रेटखौथ' माला खालामनो हागोन मोनथिथ'वा, खालामगोन ना खालामा बेखौ मोनथिथ'वा। नोंथांमोना मा बुंहरो, खालामनांगौ ना खालामनाङा बुंहरनायसै लोगोफोर। उनावहायसो आरो बेबो मा समनिफ्राय खालामजागोन, नोंथांमोना बुंहरबानो जाबाय। जेनेबा बेबियाथ' दा उन्दै ना, ओमफ्राय खानायनि बे क्रिमफोरा मोनामो मायोना, ओमफ्राय बेखायनो आङो बे गोरलै समावहाय गोसो गैथ'वा। दा नायनोसै उनावहाय जुदि गोसो जायोबा खालामजागोन। आरो नोंथांमोनाबो रिकमेन्ड खालामहरबानो जाबाय, जे मा इयार्सनिफ्राय खालामजागोन, बेबिया मा इयार्स जायोबा खालामजागोन, बा आं खालामनांगौ ना खालामनाङा, नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर। आरोबाव दाख्लै आङो भिडिअ होनायावहाय जे प्रेगनेन्सि जार्निनि खोथा बुंदोंमोन नालाय, बेयावहाय गोबाङानो बिमाफोरा कमेन्ट हरदों नङा होमबा, बेनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्रायहाय जायफोर माने दा प्रेगनेन्ट सोलिगासिनो दं, बेनि थाखाय माने गड ब्लेस इउ, मोजाङैनो मोजां जागोन बयहाबो। जेबो साननो नाङा, टेनसन लानो नाङा, ओमफ्रायहाय गिनोबो नाङा। एकदम फुरा एक्साइटेड जानांगौ, बेबि मोनगोन नङा होमबा, बेनि थाखायहाय जेबो दागि टेनसन दाला, बेनो आरो बे समावथ' जेबो टेनसन लानो नाङा। बयनाबो एखे जाजोबा प्रेगनेन्सि जार्नियाहाय, खायसे गोबां खस्थ' मोनो, जाजासिमावनो बिराद खस्थ' मोनो। खिन्थु आं बेबायदि देहानि खस्थ' बेबायदि आङो मोननाय जायाखै। माने बिदि जानो हायैनो, गोबानायनो मालाबाबो गोबानायबो जाफेराखै, मालाबाबो जानो हायैबो जाफेराखै। आरोबाव जेबो बिदि देहानि जेनेबा उइकनेस बेबायदिबो जाफेराखै, आं जेबो खस्थ' मोननाय बिदि मोनाखै आरो। खिन्थु गोबाङानो खस्थ' मोनो, गोबाङानो खस्थ' जायो बेसाराफोर। दा होमबाबो उफाय गैया, डक्टरजों ट्रिटमेन्ट लाबाय थानांगोन नङा होमबा, होमबाबो नोङो बे जार्निखौ नोङो फेस खालामनांगोन नङा होमबा। दा बेनो बयनिबो बेलायाव आलदा आलदा, बयनाबो एखे जाजोबा। सोरबाया होनोना माबा प्रेगनेन्ट टाइमावलाय बिदिया जाखायो होननानै बुङो, नङा बिदि नङा, बयनाबो एखे जाया जानाया। आरोबाव सोरबाया गोबां खस्थ' मोनो, सोरबाया जेबो खस्थ' मोना, जेरै आं जेबो खस्थ' मोननाय मोनाखै आंनि देहाखौहाय। आरो मा होनबावनो, खायसे सोंहरदोंमोन नङा होमबा, जे
मारै मोनथिया नोङो मारै मोनथियो बेबी गार्ल ना बेबी बय होननानै बुंदों ना दा बेनि जेबो माबा गैया माने सियर होननानै बुंनो हाया जोङो जेबो बिदि प्रुफ गैया ओमफ्रायहाय माने आङो ओरैबायदि सानोमोन गुगोलाव नायनानै आरो इउटुबाव नायनानैहाय माने ओरैबायदि सानदोंमोन जे 145 सिमाव थायोब्ला हार्ट बिटआ थारमाने बेबी बय होननानै आङो सानोमोन आरो ओमफ्राय 4 मान्थसनिफ्राय लानानै ओरै नायबाय थाबाय माने 4 मान्थसनि सिगाङाव एसे आगा फिसाबो जाबाय थायो माने सिगांबो जायो 150 प्लासबो जायो बिदि जालाबाय थादों नालाय आरो बेनि उनावहाय 4 मान्थसनिफ्राय ओरै उनावहाय माने 140 बिदिनो जाहैदोंमोन खोमा 140 बा 138 140 ओमफ्राय 140 प्लास एसे बिदिबो थांदोंमोन मालाबा ओमफ्राय बे आगा फिसा जालाबाय थायो ओमफ्राय होमबाबो 145 सिमाव आङो सानदोंमोन जे हौवायानो जागोन होननानैहाय नाय सासे फैलायबाय दुष्टमिया आंथ' सानो मानसिफ्रा बोरैहाय बिसोरबायदिखौ लानानै बोरै बेरायोथाय आंथ' बेखौ लानानै बोरै बेरायनांगौ सानो मालाय खथ्थ' गोजान बेरायहैयो मानसिफ्रा आंसो नुबाय दुस्थुआ मालाय खथ्थ' गोजान बेरायहैयो उन्दैफ्रावनो बेनिफ्राय उन्दैसिनावनो ओमफ्राय बेजों समानावबो मारै हायोसो नङो आङो खिन्थु आं बेखौ बिदि गोजानाव लानानै बेरायहैनांगौआ मुस्किल नै नोंनो केक जायोना जाया केक नोंनो केक बानायनो दे आङो केक बानायनो दे केक दाथां सि बुग्लुंफैलाजोबलायबाय फैनानैहाय नै हामा मामि हामा जेबो नङा दुस्थ'आ जाथों देरनानैल' बुजिथों बेबायदि सानो आङो दा जेसेबां दुस्थ' खालामनांगौ खालामथों नङा होमबा जेबो नङा खस्थ'आ लाखानांगौ बिमाफ्रा जोंनि बिमाफ्राबो खस्थ' मोनबोदों दा जोंबो आरोबाव बे खस्थ'खौ लाफिनखाबावनांगोन जेबो नङा सानो आङो बेखायनो देरनानैल' मोजां जाथों मानसिया जेबो दुस्थ' दाजाथों बेखौल' सानथारसै आं दानि खस्थ'आ जेबो नङा उनाव दुस्थ'नि खस्थ'आसो गाज्रि जायोना नायदो नै एसे गारला फैजोब्बाय नै फावा आयै माथो खालामबावनो बिमाफोरना बिदिनोसै दिनै लोगोफोर नोंथांमोनजों आङो मा शेयार खालामलांनो सानदों आरोबाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदानि फिसालाबो थायो नालाय दा बेहाथ' देरबाय नालाय जायो बायदिसिना पेकेटनि बुस्थु माबा माबि जायोना ओमफ्राय बेफोरखौ बियो नुनानैहाय जाफानो लुगैयो मालाय मेरला गथ'फ्रानो माने बिमाफ्रा लाखिनो हायो हारसिं गथ'फोरबा लाखिनो हायोना जेनेबा जाहोआ माहोआ बेबायदि बायरानि बुस्थु होननानैहाय दा जोंना जाफानाय जाबाय बेखायनो आङो माने टाइम मोनबानो जिनिसफोरखौ बानायना होनो लुगैयो न'आवनो जेनेबा केक आरिफोर बायरानिफोरसो जालाबायो बायनायफोरखौसो जालाबायो बेखायनो केक आरिफोर बा बिस्कुटफोर बानायनानै दोननो आरो लादुफोर बानायनानै दोननो सानो आङो ओमफ्राय टाइम मोनबानो बानायनो सानो दा बेखायनो आङो दिनैहाय बेनि थाखाय जेबो जेनेबा मैदा गैयै सिनि गैयै बेबायदि केक बानायना होनो सानदों आङो दा नायनोसै जायोना जाया नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नै जाला बिनि बुस्थुआ बेखौ एसे फोसाबग्रोनांसिगोन जाला मावग्रोनांसिगोनलाय फुंनि जाग्राबो जायाखै आङो ओंखायनो बारियाव मा मैगं दङ बेखौ नागिरहैनो थांनोसै आङो दा जानायावबो जायखिजाया मैगंखौ नांखागौ आंनो जानायावहाय ब्रेकफास्टआनो होन लान्चआनो होन ओमफ्राय मा होनो डिनारानो होन माने मैगं जायखिजाया मोनसे थाथारनांगौ ओंखायनो दा नायनोसै खांख्रिखला दङमोन बेखौनो बानायनोसै आङो दङबा ओंखाम जायाबाबो मैगं नांगौ आंनो ओंख्रि नांगौ थारमाने ओंख्रि माने भाजा जाबाय आं हारसिङैल' ना बेनो थोगोन बेखौनो खानानै लाबाय आङो बेनो आंनि ब्रेकफास्टआहाय थाइबें थाइसे लाबाय दाउदै दैनै खांख्रिखला भाजा ओमफ्राय नै आलमन्ड गरबासो दङ नै गरमानो सि लानानै दोननांगौ जायो दा खानायखौबो खाथबनानैसो लाबाय आङो सिजोंहाय ओरैबायदि गरम सान्दुङा ओमफ्राय दा लोगोफोर आङो थारमाने बे माबाखौ बानायनो सानदों नालाय केकखौहाय मैदाबो गैयै सिनिबो गैयै
फिसालाबो जागोन नालाय बेखायनो जेसेबां हायो एसेबां हेलि जाहोनो लुगैयो खिन्थु जाजोबा माने बिदाबो दं नालाय बे बिदाजोंनो जाफानायबो जायो बेखायनो आङो ट्राइ खालामलांसै बानायनोसै नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर आंथ' बिदि सोलोंनायबो नङा जाहैबाय नालाय बेसेबां होनांगौ मानांगौ बेखौ जेबो बारा मोनथिया ओरैनो जाखिनि नुदों बेखौनो एसे एनै सोलोंलाबायनायसो आं मोजांबो रोङा ओमफ्राय बे फिसाला जागोन नालाय ओंखायनो आङो बारा जेबो जानला मोनला होलाबायना जाखिनि दं बेखौनो होनोसै मैदाफोराबो दंनाया आं बेखौ बानायनो बादों दा बानायनोसै गाइखेरा दुंब्रुदैनो दंखायोमोन बेखायनो जेबो फुदुंफिनासै बेनिफ्राय गोदै खालामनो थाखाय आङो सिनि मेथाइ जेबो होनाय नङा नालाय खिजुरखौ होगोन बे खिजुरखौनो साफा खालामखानानै बेखौ बेगर बख'नानै बे दुंब्रुद गाइखेरावनो सोमनानै दोनथ'नोसै बेनिफ्राय सुजिखौ रेडि खालामखानानै लाखानानै बेखौ ग्राइन्ड खालामनानैहाय खिजुरजों गाइखेरजोंखौ ग्राइन्ड खालामबावनोसै बेनिफ्राय सरनानै लाबाय आङो गथा थाजानो गिनानैहाय बेनि उनाव बाटारखौ रेडि खालामनानै लानोसै बाटारखौ गलियोबा बेयावहाय गाइखेरजों खिजुरजोंआवहाय मिक्स खालामसै मिक्स खालामनायनि उनावहाय बे माबानो सुजियावहाय लगायखानोसै आङो बेखौ लगायबाय थानोसै ओमफ्राय माबायदि माबा नांगौ बांद्राय लाव लावबो खालामला बांद्राय माबाबो खालामला आमथा आमथाबो खालामला खिन्थु नै आंहा बेकिं सदा बेकिं पाउदारखौसो होनो बावगारदों बेखौ होनानै लाग्रोखानोसै आङो ओमफ्राय नांगौ बायदि एसे गाइखेर होनानैहाय बेखौ लगायबाय थानोसै खाप नांलाया दां गिदिरै बानायनोसै ना खापाव बानायनो बेखौ मोजाङै लगायखांनानै आङो आधा घन्टासो दोनथ'नोसै बेखौ खोबनानैहाय समावनो आलमन्ड होगोन नालाय आलमन्डखौहाय आङो रेडि खालामनानै लाखानोसै बेखौ फिसा फिसा हानानै लानोसै ओमफ्राय न'आवनो नारेंखल गुन्द्रा दंखायोमोन नालाय बेखौहाय आङो होदेरसै होननानैहाय मोदोमनायनि एसे होननानैहाय बेखौहाय होदेरबाय आरो बाटार पेपारखौबो आङो रेडि खालामनानै लाखाबाय आरो बेयावहाय बाटारखौहाय बाटार पेपारनि सायावबो सिङावबो मोजाङै फुनानै लाखाजोब्बाय आङो ओमफ्राय बेखौ लगायनायखौहाय आङो दोननानैहाय बे सायावहाय जा होगोन आङो आलमन्ड बे फिसा फिसा हानायखौ ओमफ्रायहाय न'आवनो सिबिं माबा दंखायोमोन नालाय सिबिं गुफुर बायनानै दोननाय दंखायोमोन बेखौहाय सायावहाय सारस्रिनानै होबाय आङो मोजां नुनायनि अभेन गैया नालाय ओंखायनो नैबे आङो साराय बिदि गिदिर दङ मा होनना बुंनांगौ बर्थन होननांगौ ना साराय होननांगौ बिदिखौ बेयावसो बानायो दा बेखौहाय आङो एसे माबानानै लाग्रोखानोसै फुदुंनानै गुदुं खालामनानै लानोसै बेखौ बिदि होनानै बेयाव खोबनानै दोनसै अरखौ एसे फिसा होनानै दा 5 मिनिटसो दुंबा बेखौ दोनहरसै दहाय दोननायखौहाय माने खेबनो मोनासै आइखौसो दोननो हरबाय आङो फिसालाखौ फुथुगासिनोमोन नालाय ओमफ्राय दा आधा घन्टानि बारबाय 40 मिनिटस जाबाय आं बेखौनो चेक खालामनो होननानै फैदों नै माजों चेक खालामो नै टुथपिकजोंहाय आखायाबो हालदै जोब नै फिसालाखौ फुना होनाया जाबाय नै जाबाय आरो बियो आङो अफ खालामनानै दोनसै जाबाय मोनबायबो नै माबायदि जाखो दा फिसालाया सिखारबा जाहोनोसै आङो नै उन्दुगासिनो फिसालाया मोदोमा गोमो नै माबा हालदै फुना होजोबदोंमोन दहाय एसे माबा माबि दांनानै मा होनो हांगोमोर जाजोबदोंमोन नै दा स्लिम हालदै फुननानै फुरा गामसा बनानै फुथुनांबाय ओमफ्रायहाय नै रोदोमफिनसै नै जाबाय सिखारग्रोमोना आयौहाय गोथाव ना गोथाव ना केकआ गोथाव दा न लानानै जादो न केक औ दुगैखांबाय सानैबो साफा राफा होनबाबो दानो गोलोमफिनो आइसु नै लायबेलायथो दसेल'खा जेबो जाखाया बेजों खामानि मावनोसै नो माने माव नै बेना बेयाव फैनानै खामानि मावफैयो जा बार बारबाय नै बेलासियाव दासो बाराबो जि मोजांखा लोगोफोर आङो नोंथांमोनाव मा सोंनोसो नागिरदोंमोन मोनसे खोथाया जाहैबाय नै बेनि खोथा जाहैबाय माने आङो ओरैबायदि सानो आरोना जे मोनसे समावहाय आङो बेनो गासैबो खोथाखौ फोरमायनो गोनां जागोन ना जे मारै गावहादि बिफा गैया मा गैया नङा होमबा दा बियो आं माब्लाबा बाबाखौ गाबज्रियोब्ला गावबो बाबा होननानै बुङो आरोना ओमफ्रायहाय
बोरैबा मोनलायो माने बेहाथ' बाबा होननो मोना नालाय ओमफ्राय दा आङो माने आं सानो माब्ला समाव एसे देरबासोथ' गासिबो बुजिजोबगोन नालाय बियो ओमफ्राय उनाव खिन्थागोन ओमफ्राय दा बे उन्दै समावहाय आं मा खोथा मा होननानै बुंनो जेन'बा मा होननानै फोरमायनो आंना बाबाया बोरो होननानै सोङोब्ला आं मा बुंनो होननानै आङो बेखौनो नोंथांमोनजों सोंनो नागिरदोंमोन आरो दा नोंथांमोननि बायदिब्ला आङो मा होननांगौ बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे होमबा नोंथांमोनाहाय खिन्थाहरबानो जाबाय दे आङो मा रिप्लाय होनांगौ मा सोङोबा आं मा बुंनो माबोरै बुंनो माने एसे देरबासोथ' आं बुंनाय जागोन बुंनो हागोन नालाय बुजिगोन नालाय ओंखायनो माने उन्दै समावहाय मा बुंनो बेखौ नोंथांमोना रिप्लाय खालामबानो जाबाय दे कमेन्ट सेक्सनावहाय हरबानो जाबाय होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं